Hello student, माबोरै दङ? दा आङो फोरोंनो सानदों क्लास 10 नि maths lesson 8 exercise 8.1 question number 9. कुइसना दङ जाबाय A B C आखान्थिथामाव B आव खनाथि खना जुदि 10a इक्वल समान 1/√3 मानखौ दिहुन। थारमाने जों question number 1 and 2. Question number 1 आव दङ जाबाय sin a cos c plus cos a sin c. Number 2 दङ cos a cos c minus sin a sin c खौ जों दिहुननांगौ। दानिया फै जोङो बेखौ दिहुननि। दानिया जोंहा कुइसनाव मा दंखायो होखानाय दङ नै जोङो 10a equal to 1/√3 दाने होनाय दं 10a। दाने जोंहा मिन्थिगौ 10a नि फर्मुलाया जाबाय p by h एबा bc by ac। दाने मा जाखो? दाने जोंहा bc एबा p आ मा जाखो 1 एबा b एबा ab आ जाबाय जोङो √3। अब्ला जों बेखौ जोङो b खौ मोनबाय एबा bc एबा ab खौ जोङो मोनबाय। अब्ला जों बेखौ मा हमखो जोङो k हमबाय k। दाने जों मा लिखखो therefore p equal to k। थारमाने नै 1 into k मा जायो 1 into k मा जागोन जोङो k जागोन। ओमफ्राय जोङो मा जागोन b आ दङ जाबाय √3k जोङो k होबाय। दानिया जोङो मा दिहुननांगौ जोङो h दिहुननांगौ एबा ac जों दिहुनना लानांगौ। दानिया जों ac खौ दिहुननाय जोंहा फर्मुला दङ पाइथागरास। आं बेखौ नैबेयाव दिहुननाय जाबाय h स्क्वायर समान b स्क्वायर प्लास p स्क्वायर। h स्क्वायर इक्वल टू √3 k ब्रेकेट होल स्क्वायर प्लस k स्क्वायर। h स्क्वायर इक्वल टू दाने बेजों मोननै सानजाबोब्ला √3 सानजाबोब्ला 3 जाबाय। अब्ला जोङो k स्क्वायर प्लस k स्क्वायर जाबाय। अब्ला नैयावहाय 1 दं बेयाव 2 सरि नैयाव 3 याव 1 मोननैजों दाजाबोब्ला मा जागोन 4k स्क्वायर जाबाय। दाने 4k स्क्वायर जाबाय। दाने h स्क्वायरमोन h स्क्वायरखौ बोखारब्ला रुट जाफैबाय नै ओरै 4k स्क्वायर जाबाय। दाने 4 नि रुटआ जाबाय 2 आरो k स्क्वायरआ जाबाय k। दाने जों h खौ मोनबाय h आ जाबाय जोङो 2k। अब्ला जोङो मा जाखो h आ 2k। दानिया जों मोनब्रैखौबो मोनबाय मोनथामखौबो मोनबाय सरि जों मोनथामखौबो मोनबाय h मोनबाय जों p मोनबाय b मोनबाय। दानिया जोंहा कुइसना दङ नै 1 नाम्बार कुइसना दङ जोङो sin a cos c plus cos a sin c। दानिया जोंहा मा दङ sin a नि फर्मुलाया जाबाय p by h आरो cos c नि फर्मुलाया जाबाय b by h। ओमफ्राय दाने cos a नि फर्मुलाया जाबाय b by h एखेयानो बेजों एखेयानो आरो sin c नि फर्मुलाया p by h। दानिया जों मा नायनांगौ जोङो बेवहाय मा नायनांगौ जोङो खनाखौ नायनांगौ। जोङो नैयावहाय साइनाव दङ a खना आरो cosआव दङ c खना। जोंहा आङो a खनानि दारै नैबेखौ हमबाय ओमफ्राय c खनानि दारै नै c खनाखौ आङो बेयाव हमबाय। बेखौ बानायनाय जाबाय c खनानि दारै। जोंहा भेलुआ एखेयानो थागोन खिन्थु जोंहा फर्मुलाया सोलायगोन। c खनायावहाय जोङो नै नायदो नै c खनायाव b आ नैबेयाव जागोन खनाजों नांजाब आखान्थि जागोन। ओमफ्राय नैयावहाय नायदो a खनायाव b आ नैयाव जागोन बिदि जागोन। ओमफ्राय p आ जोङो उल्था आखान्थि नालाय नैबेयाव जागोन बेवहाय c खनायावहाय ओमफ्राय a खनायावहाय नै बेयाव जागोन p आ बेसां आरो h आ h-यैनो थागोन। अब्ला फै जों दिहुनदोनि जोंहा sin a नैबेखौ नायदो जोंहा नैबेखौ नायदो आखान्थिथामा sin a नै sin a नि माना मा दङ फर्मुलाया p by h। जोङो p आव दङ नै k जोङो बेयाव k होबाय आरो h आ दङ जोङो 2k जोङो 2k होबाय। दाने cos c दङ नै जोङो दाने जों बेखौ नायनाङासैलाय नैबे आखान्थिथामखौ जों नायनाङासैलाय cos c आ दङ जाबाय जोङो cos
c नि फर्मुलाया b/h b आव दङ जाबाय जोङो k2 ओमफ्राय h आव दङ जाबाय जोङो 2k होमब्ला जोङो प्लास जाबाय ओमफ्राय दानिया मा जाखो बियो b आव cos a दानिया जोङो नै cos a नैबे आखान्थियाव बनायनांगासिलाय cos a नि फर्मुला मा दं b/h b आ नैयावहाय मा दङ √3k ओमफ्राय मा दङ जाबाय 2k h आ होमब्ला जोङो बेयाव बसायनाय जाबाय दानिया मा दङ sin c दङ नै sin c दानिया sin c नि थाखाय जोङो नै बे आखान्थियाव बनायनांगासिलाय आखान्थियाव sin c नि फर्मुलाया p/h p आ नैबे ओमफ्राय दानिया h आ नैबे होमब्ला जोङो नै √3k p आ ओमफ्राय h आ 2k अब्ला जोङो मोनजोबबाय बुजिबाय सानदों आङो आरो बुजियाखैब्ला सोंफिन कमेन्टनि गेजेरजों दानिया जोंहा मोनबाय नै बेयाव मा मोनखो जोङो 1/4 थारमाने नै बे k केनसेल जाबाय दानिया मा जाखो k केनसेल जानानै बेजों सानजाबनानै मा मोनखो 4 दानिया इयावबो 1 इयावबो 1 1 जों 1 सानजाबनानै मा मोनखो जों 1 मोनबाय दानिया इयावनि k आबो केनसेल जाजोबबाय केनसेल जानानै 4 थाबाय नै गाहायाव दानिया √3 सानजाबोब्ला मोननै √3 सानजाबोब्ला मा जागोन 3 जाबाय जोङो बेयाव 3 मोनबाय दानिया जोंहा दुसासा लाबाय लाबाय जों दानिया मोननै एखे दुसासाया मा जागोन एखे अनजिमा मोननै दुसासाखौ लायोब्ला जों मा मोनगोन एखेयानो मोनगोन दानिया 4 खौ बेजों रानला 1 × 1 1 दानिया बेबो एखेयानो जागोन बेबो 3 आनो थाबाय दानिया 1 + 3 मा जाखो 4/4 जाबाय दानिया मा जाखो आनसारा 1 मोनबाय आं सानदों बुजिबाय दानिया जोङो 1 नाम्बारखौ मोनबाय दानिया जोंहा 2 नाम्बार दङ 2 नाम्बार कुइसनखौ दिहुननांगौ कुइसन नाम्बार 2 आव दङ कुइसन नाम्बार 2 आव जों दङ जाबाय जोङो cos a cos c minus sin a sin c आङो आखान्थिथामखौ नैबेनि थाखायाव आखिनाय जाबाय बैनो हरैथिंजायनिनो बै मोनसेयानोमोन 1 नाम्बाराव नुबोनाय आखान्थिथामानो नैबेनो आङो बेखौ बुजिसिनो थाखाय बेलथायनायखायनो आङो बेयाव आखिनाय जाबाय दानिया जोङो cos a नि फर्मुलाया b/h ओमफ्राय cos c नि फर्मुलाया b/h sin a नि फर्मुलाया b/h sin c नि फर्मुलायाबो b/h दानिया जोङो आखान्थिखौल' खनाखौल' नायनांगौ नै बे cos बेवहाय cos a याव sin c दानिया जों cos a खौ नायसिगोन नैयावहाय खनाखौ a दानिया जोङो बेवहाय मा दङ b आ √3k आरो h आ दङ 2 दानिया जों बेयाव मा होगोन √3k 2k दानिया नैयाव बे आखान्थिखौ नायदोलाय cos c नै c दानिया जोंहा मा बेवहाय b आ दङ जाबाय जोङो k ओमफ्राय h आ दङ 2k अब्ला जोङो k 2k जाबाय माइनास दानिया sin a sin c नैबे sin a नि थाखाय नैबेखौ नायदोलाय sin a नाव p/h फर्मुलाया बेनो p आव दङ k ओमफ्राय h आ दङ 2k होमब्ला k/2k पइन्ट सानजाब थारमाने ओमफ्राय दानिया sin c दङ नै c नि थाखाय बेखौ नायदोलाय c आव दङ जाबाय जोङो p/h फर्मुला साइननिया दानिया p आ दङ जाबाय जोङो √3k दानिया जों बेयाव √3k होबाय आरो h आ 2k नैबे 2k अब्ला जोङो मोनजोबबाय जोङो गोरलैयैनो दिहुननो हासिगोन दानिया जों नैबे k केनसेल जाबाय केनसेल जानानै जों मा मोनखो 2 × 2 4 दानिया √3 × 1 मा मोनखो जों √3 मोनबाय माइनास दानिया 2 2 4 दानिया 1 √3k सानजाबनानै मा मोनखो जोङो √3 मोनबाय दानिया नायदो नै मोननैबो एखे जाबाय जोङो मोननै एखे अनजिमाखौ दानख'योब्ला मा मोनगोन 0 जोङो मोनबाय आङो सानदों बुजिबाय बेखिनियानो गोरलैथार नोंसोरबो ट्राइ खालामदो दस्रा फर्मुलायैबो बे मेथ्सखौ बानायनो हायो जेन' नाजानायनि गेजेरजों आङो नोंसोरखौ हागोन होननानै आसा खालामबाय जै बर'
फरायसानि जै बड'लेण्डनि। गोजोन्थों। दाबोनो आंनि चेनेलखौ नों साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै खालामदो आरो गोदान भिडिअ फोरोंनायखौ नों मोनगोननाय बायदि नटिफिकेसन बेलखौबो थुना